हेल' लोगोफोर नै नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानाय फैलायबाय आङो ओमफ्राय नै जोङो दा शुटिं खालामनो थाखाय जोङो नै दा सकआव दंफैयो ओमफ्राय मेकआप खालामगासिनो आब्रिंखिखौ आङो फार्स्ट टाइम लोगो मोनदों बे शुटिंआव ओमफ्राय अलंबारखौथ' आङो फ्राय लोगो मोनखांखाबायानो मेकआपबो खालामखांखाबाय ओमफ्राय दा नायनोसै नोंथांमोन जोंनि शुटिंआ माबोरै सोलिलाङो एक्चुअलि बे मिउजिक भिडिअ फिल्मनि जागोन फिल्मनि नामा जाबाय नोंखौ नांगौ स' नोंथांमोन गासिबो शुटिंखौ नायलांदो माबोरै जालाङो जोंनि शुटिंफोरा माबोरै एन्जय खालामो जोङो स' लेट्स गो शुट लानो फैलायबाय जोङो बेयाव मेकआप अलरेडि डान खालामखांबाय सखा बा मालाय फट' फट'ग्राफार नुदों आल्ट्रा बा मालाय सानैजों नै जायगाया ओरैबायदि मोजां ना आयौ नैलाय मोसौआ जि मोजां गांसो जादों मोसौआ जायो गांसो होननाय जों गोदो गोलैदों मोसौआ जायो गांसो मानसिया जायो हांसो ओमफ्राय गैला आरो बेनिफ्राय फुनना नाङो सोलोंजोब नै जोंहा दा शुट जागायजेनबायानो लकेसना बिराद मोजां जायफोरनाखि फैयाखै फैना बेरायफैनो हागोन नामा खानाया खुलुमबाय देबा नोंबो ओमफ्राय दिनै जोङो मा जागानोमोन बेखौ सखा ना बेयाव जोङो माने मिउजिक भिडिअनि शुट लानो फैदों थारमाने मथामति 5% जोब्बाय दासो ओंखाम उखैना जाला सफैनानै गोजान जायोना जोङो क'क्राझारनिफ्राय फुङाव ओंखारबोदों नट क'क्राझार बाक्सा सफैनानै गोबावथार माने गोबाव नांगौ बाक्सानिफ्राय फैदों 5थायाव फैदोंमोन जाबोनायावनो मानायावनो लेट मा खोमसि जाबोदों पुलिसबाबो निजि पुलिससो चलो दा जों रिहार्सेल खालामसै फै नायनिबा फै दसे फै नै जोंहा डिरेक्टरा नै चसमा गाननाया नै हाय नै सादिया बेलेग बुस्थु माल्टि टेलेन्ट दामनोबो रोंजोबगौ खेबनोबो रोंजोबगौ गोसो दैयालै नै जा गुवार बरियानो आयौ दिस इज मा होनो जोङो वाटार नै जोंहा बारबि बायदिसो नुगासिनो मानसिखौ खिबुनिफ्राय बारबि लुकिं लाइक बारबि जि खुवा खुजोबदों जि गुसु जायगायानो खुवा खुजोबदों नै जायगाया ओइ नोंबो मा खालामनो खिदों बिदिनो खियो आबो रोंखिया खिथानो हायामानो बिदिनो खियो नांगौ बिदि खियो आरोना बोलो खुहाद्राय जाबाय जा खुवा आयौ एकदम खुवा गोजा एकदम शुट लादांदों